Halo लोगोफोर माब्रै दं आसा खालामो गासिबो मोजाङै दं बिनिफ्राय आंनि बे माइकआ बारा थिग नङा क्वालिटी आंनि जा भइस जा रायलायदों बिनि क्वालिटीखौ बारा बोनो हाया बिनिफ्राय बेकग्राउन्डआ बारा थिग नङा नोंसोरो बेकग्राउन्डखौ नायनाङा बिनिफ्राय नोंसोरो दा दावरावबो खोनादों जानो हागौ भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आं बेखौनो बुंनो सानो आङो नैबे चेनेलाव गोदान आपडेट चेनेलाव बेफोरबायदिनो अनलाइननि गोबां जोङो अनलाइनजों माने मबाइल बा कम्पिउटारजों मा खामानि मावनो हायो बेफोरनि गोबां आपडेट होबाय थायो बे चेनेलाव नोंसोरो सानफ्रामबो मोनबाय थागोन आं बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थागोन आङो गासैबो बुंनो सानो जायफ्रा गोदान आरो जायफ्रा मिथिया नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेफोरबायदिनो अनलाइननि आपडेट मोनबाय थानो थाखाय आं बेफोरबायदिनो अनलाइननि आपडेट होबाय थागोन आरो नोंसोर गावबा गाव कम्पिउटार बा लेपटपजों अनलाइननि खामानि मावबाय थानो हागोन नैबे चेनेलाव जा मोनो बेखौ नायनानै खामानि मावनो हागोन जोंनि बर'आव भिडिअ बानायग्रा बेफोरबायदि जोबोद खम बेनिखायनो आङो दा ओंखारबोदों आरो बेफोरबायदिनो अनलाइननि गोबां खामानि मावगोन आङो ओमफ्राय नोंसोरबो नायै मावफाबानो जाबाय जाहाथे नोंसोरनियाबो खामानिया साक्सेस जायो नोंसोरबो सोलोंना लाबानो जाबाय रावबो खोन्थालायखाया जोङो ओरैनो दखान सक बाजारफ्राव थानानै जोङो बानायनो गोनांबा जोंहा माखासे चार्ज लाजायो बिनि थाखायनो जोङो गावबागावनि मबाइलजोंनो खालामबानो जाबाय आं दा माइक फनखौ हमनासो बुंदों माने आङो साइडआव दोननानैबो बानायजाया माने भइसआ मोजां क्लियार खोनाया बिनि थाखायनो आङो साइडआव दोननानै खालामनो हायाखै अब्ला लोगोफोर नोंसोर थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेलखौ नायनानै नोंसोरो होसोबोदों दा नोंसोरो थाम्बनेलाव नुदों आं बेखौनो दिनै भिडिअखौ क्लियार खालामनानै होगोन अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामनांला नोंसोरो गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदि गोदान आं भिडिअ आपडेट होबाय थाबाय नोंथांनि इउटुब चेनेलाव सिगांग्रो सहैयो नटिफिकेसन थाङो अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नोंसोर भिडिअखौ नायबानो जाबाय लोगोफोर गोबां मानसियानो आंनाव कुइसन खालामदों आदा आंना पान कार्डआ मानो डाउनलड जायाखै बेफोरबायदि मानो जायाखै मानो डाउनलड जायाखै मानो जेबो बेफोरबायदि अपसन फैयाखै बेफोरबायदि गोबां माने सोंहरदों आरोना बेनिखायनो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों क्लियारिफिकेसन गासैखौबो खालामजोबनानै होनो नागिरदों माने गासैखौबो क्लियार खालामगोन जाहाथे बयबो माने सिन्थायाव थाया आरोना आं दिनै नोंसोरखौ बुंखानि आरो आं नोंसोरनो बेखौनो आं भिडिअ लाबोखादों जोङो पान कार्डजों जों मबाइल नाम्बार जिमेल आइडि माबोरै जोङो लिंक खालामो आं लिंक खालामनानै होगोन नैबे भिडिअनि गेजेरजों नोंसोर जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ आंनाव कुइसन खालामनायफोरा बेफोरनो जादों जेनेबा जोङो पान कार्डखौ डाउनलड खालामनो हायाखै आरोना पान कार्डखौ जों डाउनलड खालामनो इजिलि हायो बिनिफ्राय जोङो मबाइल नाम्बार बिनिफ्राय जिमेल आइडिखौ जोङो लिंक खालामग्रोना लानांगौ पान कार्डजों जोंना सोरनाबा बिदिनो पान कार्डआव जोंना मबाइल नाम्बार होआ आरो मबाइल नाम्बार थाखायो सोरनाबा मबाइल नाम्बार थाखानायफ्राथ' इजिलि जोङो डाउनलड खालामनो हायो आरो सिगांनि बानायनायफ्राथ' मबाइल नाम्बार लिंक गैया बिसोरो जोङो डाउनलड खालामनो हाया पान कार्डफोरा गोमाबाबो जोङो मोनफिननो माने आसा खम आरोना बेनिखायनो आं दिनै नोंसोरनो खोन्थानि मबाइल नाम्बारजों जिमेल आइडिजों पान कार्डजों लिंक खालामनानै आं नोंसोरनो खोन्थागोन नोंसोरबो गावबागावनि मबाइलजोंनो कम्पिउटार बा मबाइलनि गेजेरजों अनलाइन जा इन्टारनेट सालायो आरोना अनलाइन बे गेजेरजोंनो नोंथांमोना माने लिंक खालामना लानो हागोन अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आं नोंसोरनो लिंक खालामनानै होनोसै भिडिअआव नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय फारसेनिफ्राय भिडिअखौ नायै माने मोजां खालामलांबानो जाबाय आरोना आं फारसेनिफ्राय खोन्थालांगोन मोनसेबो स्टेप गालाङा आङो फारसेनिफ्राय क्लियार खालामनानै होगोन अब्ला भिडिअखौ नायलांदो आं फारसेनिफ्राय खोन्थानोसै जोङो पान कार्ड आरो जिमेल आइडि पान कार्ड जिमेल आइडि मबाइल नाम्बार माबोरै लिंक खालामो आं खोन्थालांनोसै अब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोर आंनि बेकग्राउन्डखौ नायनाङा आरो आंनि बे माइकखौ नायनाङा आं भिडिअ हमाबानो नोंसोरो साउन्डखौ खोनाया बिनि थाखायनो आं भिडिअ हमनांगौ गोनांथि जादों लोगोफोर नायदो अब्ला नोंसोरो गावबागावनि मबाइल स्क्रिनखौ अपेन खालामना लादो बिनिफ्राय नोंसोरो क्रम ब्राउजाराव थांबानो जाबाय क्रम ब्राउजार वेबसाइटआव बे क्रम ब्राउजारा बयनिबो मबाइलाव थाखायो जायफ्रा इन्टारनेट सालायो अब्ला क्रम ब्राउजाराव आंबो थुनोसै नोंथाङाबो थुबानो जाबाय नोंथांनाव अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन बेयाव नोंसोरो नुदों सार्च अपसन बेयाव नोंसोरो NSDL थुनानै होबानो जाबाय आं नैयाव जेरै थुदों बेफोरबायदि थुबानो जाबाय बेनि उनाव नोंसोरो सार्चआव खनसे थुनानै होबानो जाबाय नोंथांनि पान कार्डआ NSDL बा नोंथाङा NSDL खालामनो हागोन
आंनिया दा NSDL बिनिफ्राय आङो दा नैबे 10 NSDL अपसन नुदों बेयाव आं खनसे थुनानै होगोन नोंथाङा बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय पान कार्डनि उनाव थाखायो नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांनि पान कार्डआ मा अब्ला आंना NSDL बिनिफ्राय आं 10 NSDL आव थुनानै होबाय नोंथाङाबो थुबानो जाबाय NSDL बा बेनिफ्राय नोंथांनि बे पेजआव बेफोरबायदि अपसन फैगोन बेयाव नोङो कन्टिनिउ थुनानै होबानो जाबाय खनसे आरो बेफोरबायदि नुजाबावगोन बेखौबो नों कन्टिनिउ खनसे थुनानै होबानो जाबाय बेनिफ्राय बेफोरबायदि ओंखारगोन बेनिफ्राय बेफोरबायदि ओंखारबाथाय गाहायाव बेफोरबायदि कन्टिनिउ नुगोन बेयाव नोङो कन्टिनिउआव खनसे थुनानै होबानो जाबाय बेफोरबायदि पेज गेवगोन बेयाव नायबानो जाबाय बेयाव नोङो गोबां अपसन नुगोन बेयाव नायबानो जाबाय नैबे दं पान निउ फेसिलिटिस बेयाव नों खनसे थुनानै होबानो जाबाय निउ फेसिलिटिसआव अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेयाव नोङो नायबानो जाबाय नै बे गाहायाव दङ निउ फेसिलिटिसआव थुबाय बिनि उनाव पेपार लिस्ट एड्रेस आपडेट इन पान लिरनाय दं बेयाव नों खनसे थुबानो जाबाय बेनिफ्राय पेजआ बेफोरबायदि गेवगोन नोङो बेयाव पान नाम्बारखौ होदो बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होदो बिनिफ्राय नोंनि बेयाव जिमेल आइडिखौ होबानो जाबाय इमेल आइडिया बेखौ बेयाव होबानो जाबाय जिमेल आइडि होखांनायनि उनाव बेयाव मबाइल नाम्बार होबावनांगोन मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय नोङो मबाइल नाम्बारखौ नों बेयाव लिंक खालामगोन बेखौ नों मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय बेनि उनाव नों गोजौआव बोखोनांगोन बेयाव नोङो टिक मार्क होनांगोन बेयाव नोङो टिक मार्क होबानो जाबाय आंबो टिक मार्क होनोसै नोंथाङाबो टिक मार्क होबानो जाबाय जेरै भिडिअआव नोंथांमोननो क्लियार खोन्थादों नोंथांमोना बेफोरबायदि बानाय अब्ला नोंथांमोननि बे पान कार्डआ 100% लिंक जागोन मबाइल नाम्बार जिमेल आइडिजों बेनिफ्राय गाहायथाराव नुगोन नोङो खेबसा बे खेबसाखौ नैबे खेबसायाव होदो बिनि उनाव नोङो साबमिटआव थुबानो जाबाय खेबसाखौ होखांनायनि उनाव नोङो साबमिटआव थु खेबसाखौ नोङो बेयाव सेम टु सेम होबानो जाबाय बेयाव जेरै दं बेफोरबायदि होनानै नोङो साबमिटआव थुबानो जाबाय खेबसेया नोंनि मबाइलाव बेलेग ओंखारगोन आंनियाव बेलेग ओंखारदों बेलेग ओंखारगोन नोङो बेयाव साबमिटआव थुदो खेबसाखौ होखांनायनि उनाव बेनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन नोंसोरो नैबेयाव थुबानो जाबाय कन्टिनिउ वेट KYC आव थुनानै होबानो जाबाय खनसे बेनिफ्राय बेयाव OTP नाम्बार थांगोन नोंनि मबाइल नाम्बाराव नों बे OTP नाम्बारखौ बेयाव होनानै नोङो साबमिटआव खनसे थुनानै होबानो जाबाय बेनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन बेयाव नोंनि गासिबो पान कार्डनि जेसेबां डिटेल्सफोर दं बेयाव गासिबो ओंखारजोबगोन श' खालामजोबगोन गोसोब्ला नोङो नाम बायदिसिना चेन्ज खालाम गोसोबा बेयाव नोङो चेन्ज खालामनो हागोन बेनिफ्राय नोङो भेरिफाइ नुदों बे भेरिफाइआव नों खनसे थुनानै होबानो जाबाय बेनिफ्राय बेयाव मबाइल नाम्बार आरो नोंनि जिमेल आइडि बेयाव श' खालामगोन बेयाव नोंसोरो नायबानो जाबाय भेरिफाइ एन्ड गेट OTP बेयाव नोंसोरो भेरिफाइ एन्ड गेट OTP आव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि पेज ओंखारगोन बेफोरबायदि पेज ओंखारबाथाय नोंसोरो बे अके नुदों बेयाव अकेआव खनसे थुनानै होबानो जाबाय बेयाव नायबानो जाबाय गोजौआव दङ इन्टार मबाइल OTP बेयाव नोङो मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन बे मबाइल नाम्बारनि OTPखौ नोंसोर गोजौआव थुबानो जाबाय ओमफ्राय गाहायाव लिरनाय दं इन्टार जिमेल OTP नोंनि जिमेल आइडियावबो नों जा जिमेल आइडिखौ होदोंमोन बेयाव मोनसे OTP थांगोन बे OTPखौ नोङो गाहायाव होबानो जाबाय जिमेल आइडि OTPआव बिनि उनाव नोंसोरो नैबेयाव थुबानो जाबाय गाहायाव भेलिडेटेडआव बिनिफ्राय बेफोरबायदि ओंखारगोन बेयाव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय जेनेरेट एन्ड सेभ फ्रेन्डआव थुनानै होबानो जाबाय बेयाव नोंसोर खनसे थुनानै होदो बेनिफ्राय बेफोरबायदि ओंखारगोन बेयाव लिरनाय दङ थेंक इउ फर वाचिं अनलाइन एड्रेस आपडेट फेसिलिटि बेयाव अब्ला नोंनि बेयाव साक्सेसफुल देखायखाबाय बेयाव नोंनिया गासैबो साक्सेसफुल जाबाय लिंक जाबाय बेखिजा मबाइल नाम्बारबो खोन्थागोन बेनिफ्राय नोंथांनो बेयाव हरगोन एक्न'लेजमेन्ट नाम्बार मोनसे लेखा हरगोन बेयाव नोंथाङा बेखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय एक्न'लेजमेन्ट लेखाखौ नोंथाङा डाउनलड खालामना लाबानो जाबाय बेयाव डाउनलड अपसन ओंखारखागोन नोंथाङा डाउनलड खालामना लाबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै भिडिअआ एसेबांल' भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो नोंथाङा गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलखौ बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ मोनबाय थागोन आरो नोंथाङा माबाफोर बुजियाखैबा नोंथाङा सोंहरनो हागोन कमेन्ट बक्सआ ओरैनो लांदाङै जानानै दङ नोंथाङा कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै थेंक इउ लोगोफोर फुल भिडिअ नायनायनि थाखाय